কিষান ক্ৰেডিট কাৰ্ড আপোনাৰ আছে নাই যদি আছে তেন্তে আপোনাৰ বাবে অতি সুখবৰ 5 লাখ পৰ্যন্ত আপুনি ল'ব পাৰিব ঋণ रायजोफोर चेनेलाव फिन खेबसे फैफिनबावनाय जालायबाय तो जायफोरा गोसो बा इन्टारेस्ट मोनो तो आपडेट्सखौ लालांनो हागोन नैबे समावहाय आङो आपडेट्सखौ होलांगासिनो तो लोगोफोर आङो एसे माने बिल्डिं सायावसो गोजौआव दंफैयो आरोना तो एसे जायगाया मोजां माने भिडिअ शुट खालामनोबो आरो एसे दावराव माने साउन्ड फैबाय थादोंलै मैयानिफ्रायनो माने जोंनियावहाय फुजा जागासिनो आरोना बिराद माइक दामखावदों ओरैबायदि बक्सफोर दामगासिनो माने साउन्ड फैबाय थायो आरो थेवबो आङो दावरावब्लाबो भिडिअखौ एसे बया माइक लागायनानै भिडिअखौ शुट खालामनाय जाबाय तो निस्सय नोंथांमोना मिथिखादों भिडिअआ मानि सायाव जागोन टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै तो मिथिखानाय आपडेट्स आङो दाखालि बावैबो बेबायदिनो भिडिअ हगारखादोंमोन आरो फिन खेबसे आङो दिनैहाय आरो बे भिडिअखौनो आङो लानानै फैफिनबावनाय जादों जोङो बयबो मिथिनो मोनखानाय जोंहा PM किसाननि रां जोङो नेनानै दङ दा जोङो PM किसानाव मोजां आपडेट मोननो हागासिनो दं जायफोरना माने किसान क्रेडिट कार्ड दङ ना तो जोङो 5 लाखसिम बेबायदि लनबो लानो हायो जाहैदों आरोना बेंकफोरावहाय तो किसान क्रेडिट कार्डखौबो एप्लाइ खालामनानै लानांगौ जायफोरा खेथियक बा आबादारि ना तो आबादारिफोराथ' आरो लन लानो हाखायो KCC बेबायदिनो जोङो किसान क्रेडिट कार्ड थायोबा जोङो माने 5 लाखसिम लानो हायो जाहैदों आरो जोबोद मोजां तो आरो बेल' नङा दा जोंहा मेन आपडेट्सआ जाहैबाय PM किसाननि राङाथ' नैबे मासाव हाबनांगौ फेब्रुवारियावहाय ना जोङो मिथिनाय बायदिब्ला नाथाय मा जागोन हाबगोन ना हाबा तो जोंनो बेखौ समा खिन्थागोन नाथाय बे मासाव हाबनाया माने सिउर आरोना तो मिथिनाय बायदियै हाबथारनांगौ बे मासावनो दा मा जायो जोंनो समा खिन्थागोन जोङो नेनानै थानोसै आरो गोबावबो जाबाय बिराद गोबाव जाबाय ना तारिखफोरानो खननै खनथाम बेबायदि सोलायलांबाय दा जोङो नेनोसै 24 फेब्रुवारिनि 24 खालाराव जोङो हाबगोन होननानै मिथिनो मोन्दों नाथाय बेसेबां सैथो जोङो नेगोन तो बिदिनो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांबावदिनि जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय इन्टारेस्टिं आपडेट तो गोबांफोरानो बारलांनाय दिनावहाय माखासे माने जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन CMAAA ना तो बेबायदिनो खायफाया इन्टारभिउ होनो मोन्दों आरो फैसाखौबो मोन्दों खननै इन्टारभिउ होनो मोन्दों खायसेया खनसेल' होनो मोन्दों आरो सोरबाया बेबायदिनो लास्टावहाय लेंहर जायाखैना दा जियानो हक गोबांफ्रानो मोन्दों तो जोङो मिथिनोबो मोन्दों नुनोबो मोन्दों आरो खोनानोबो मोन्दों तो जियानो हक जोङो आरोबाव खनसे चान्स मोनफिनबावदों दा 2.O आवहाय जायफोरा गोसो एप्लाइ खालामदो आङो दाखालि भिडिअ हगारनाय समाव माने बेबायदि लिंकआ एक्टिभ जायाखैमोन आरोना नाथाय दा एक्टिभ जाबाय आंबो चेक खालामनानै नायबाय अलरेडि एक्टिभ जाबाय तो जोङो एप्लाइ खालामनो हासिगोन नाथाय मोनसे बाथ्राया बेसो जोङो जिथुनाखि प्रजेक्ट रिपर्ट होनांगौ ना तो बे प्रजेक्ट रिपर्टखौ एसे मोजाङै माने आपल'ड खालामोब्लानो जाबाय आरोना नङाब्ला एसे प्रब्लेमफोर फैनो हागौ आरो जोङो फैसाफोरखौ मोनाबो जानो हागौ तो बेखायनो प्रजेक्ट रिपर्टआ जुदि एसे मोजाङै बानायखानायबा मोजां जायो डाउनल'ड खालामफिननानै जोङो बेवहाय अपसन दंखायो तो बेवहाय थांनानै जोङो डाउनल'ड खालामनानैबो जोङो आपल'ड होनो हायो आरोना तो जोंहा जेबो बेबायदि माने प्रब्लेम गैया तो वेबसाइटआवनो दंखायो जेथिया तो गोसोब्ला नोंथांमोनाहाय बेखौ डाउनल'ड खालामनानैबो होनो हायो आरो बेबायदिनो जोङो प्रजेक्ट रिपर्टखौ बानायनानैबो आपल'ड खालामनो हायो आरोना तो लोगोफोर बेबायदिनो आपल'ड खालामोब्लानो जाबाय आरो गोबांफ्रानो मिथिखागौ आरो बेबायदि भिडिअसफोर मोनखायो तो नोंथांमोना बेवहाय नायनानैबो खालामनो हायो आरोना जायफोरा हायाखै तो जेबो प्रब्लेम गैया आरो बेबायदिनो जोङो लेंहरजागोन आरो इन्टारभिउआव थांनांगोन आरो जोङो सेलेक्ट जायोब्ला ना एलिजिबल जायोबा जोङो फैसाखौ मोनगोन बेबायदिनो 2 लाखनिफ्राय लानानै जोङो 5 लाखसिम तो जोङो बेबायदि मोनगोन आरोना तो नेनानै थायोब्लानो जाबाय तो जोङो एसे मोजाङै प्रजेक्ट रिपर्टखौ आपल'ड होयोब्लानो जाबाय आरोना तो जेबो माने प्रब्लेम गैया इजियैनो हायो एप्लाइ खालामनो हायो मबाइलावबो हागोन आरो मबाइलाव हाथाराबा प्रब्लेम मोनोबा ना जोङो बेबायदिनो कम्पिउटारफोरावहाय तो जोङो सेन्टाराव थांनानैबो जोङो खालामनो हायो दुखानफोरावबो ना तो बेसेखिनियानोमोन आपडेट्सआहाय आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै CMAAA नि गोबांथार भिडिअ लाबोबाय
नाथाय फाइनाल जोङो फैयै फैयै नै लिंकआनो माने एकदम एप्लाइ जाया बेबायदि ना गेवानोमोन वेबसाइटआनो थ' मामाया जेरैबायदि फोसावनानै होलांबाय दा बेबायदिनो फैनानै दा बेबायदिनो गेवफैमारबाय आरो ना टाइमाबो जाबाय दा एप्लाइ खालामदो थाबैनो स' आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांगोन मामायाहाय मा फोसावबावदों ना थ' बिदिब्ला नायलांदो आङो भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबनोसै गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन আপোনালোকে জানে যে ৰাজ্য চৰকাৰৰ বাজেটত আমি ঘোষণা কৰিছিলোঁ যে 2 লাখ যুৱকক আমি আত্মসংস্থাপনৰ বাবে 2 লাখ টকাৰ আমি সহায় বা সাহায্য আমি দিম আৰু তাৰ মূল ধাৰণাটো হ'ব যে 1 লাখ সাহায্য আৰু 1 লাখ টকাৰ ঋণ কিন্তু ঋণো খুব 5 বছৰত সৰু সৰু ইনষ্টলমেণ্টত উইদাউট ইণ্টাৰেষ্ট আমাক উভতাই দিব তাৰমানে এটা মাহত খুব বেছি ক'ব গ'লে 4,000 টকা ইনষ্টলমেণ্ট হ'ব আৰু তাত কোনো সুদ নাথাকিব 2 লাখ টকালৈকে যোৱাৰ 2 লাখ যুৱকলৈকে যোৱাৰ আগতে আমি প্ৰাৰম্ভিকভাৱে 25,000 যুৱকক এই সাহায্য আগবঢ়াইছিলোঁ তেওঁলোকক প্ৰথমতে আমি যোৱা বছৰ 1 লাখ টকা আগবঢ়াইছিলোঁ আৰু এই বছৰ আমি তেওঁলোকক 1 লাখ টকাৰ দ্বিতীয় কিস্তি প্ৰদান কৰিম ছেপ্টেম্বৰ অক্টোবৰ মাহত